3 points. नार्जारि फार्मनि बानजायनायाव गसाइगावनि बालागावआव मोन 8 हानजानि बुलुर बादायलायनाय खुंफुंदों। लाइमोनफोरखौ गेलेनाय बिथिङाव जौगाहोनायनि थांखिजों फिन खनसेबाव नार्जारि फार्मनि बाखनायथाव खामानि। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बालागाव गामियाव नार्जारि फार्मनि बिगोमा प्रफेसर राहुल नार्जारिनि मददजों सान्थालि समाज रुकिया बायसि आरो बालागाव इउनाइटेड क्लाबनि बानजायनायाव मैया सानसेनि हाबाफारिजों मोन 8 हानजानि बुलुर बादायलायनाय जानानै थाङो। मख'नो गोनांदि बे बुलुर बादायलायनायाव बालागाव ओनसोलनि गोबां खाथि खाला गामिनि क्लाबफोरा बाहागो लादों। नैबे बालागाव इउनाइटेड क्लाबनि बानजायनायाव आरो नार्जारि फार्मनि स्पन्सर खालामनायाव मोनसे गिदिर भलिबल टुर्नामेन्ट खेल जानानै थांगासिनो दं आरो दिनैनो वान डे जिहेतुके बे खेला जागोन इतिमध्ये 8टा टीम अलरेडि जोंनाव फार्स्ट राउन्ड गेलेखांबाय। दा जोंहा सेमि फाइनाल स्टार्ट जाबाय आरो फाइनाल गेमाबो दिनैनो जागोन। दा आं आसा खालामदों जोंनि बे हालामनि जिहेतुके बे हालामाव जोबोद सिं बा गोरोबथेनानै थानाय जिहेतु प्लेयारफोर बहुत मोजां दं, नाथाय बे प्लेयारफोरखौ जों बासिनो थाखाय जोङो बिसोरनो प्लेटफर्मखौ होनो हायाखै। दा नार्जारि फार्मनि बानजायनायाव दिनै बे बालागाव ओनसोलाव बिथांमोना दिनैसिम भलिबलखौ बोरै गेलेनांगौ बिनि माखासे नियम खान्थिखौ मिथिया। दिनै बिथांमोना बुजिदों बा मिथिनो मोन्दों। ओरैबायदि गोजोननाय मोन्दों बिथांमोना जे आरोबाव नेक्स्ट बे जायगायाव खेलाखौ गेलेहोफैबावोबा मोजां, बे खोथाखौ जोंनि बिनि रायजोफोरजों लोगोसे प्लेयार बिथांमोना जोंखौ खावलायबावदों। दा आं आसा खालामदों फैगौ समाव जोङो जिहेतुके जों दा बर्थमान बाव गेलेहोदों, किसुमान BCDC लेभेल जों गेलेगासिनो दङ बा बिदिनो मोजां क्लाब जे गामिफ्राव भलिबल गेलेगासिनो दं बिथांमोनखौ लानानै जों गेलेगासिनो दङ। दा फैगौ समाव जों आसा खालामदों बे खेलाखौनो जुदि जोङो BCDC वाइज मोनसे टिम नागिरनानै आरोबाव सायख'जानानै बिथांमोना आरो साबसिननिफ्राय साबसिन प्लेटफर्म मोननानै जोंनि मोजां गेलेगिरिफोरखौ जुदि जोङो मोजां मोनसे प्लेटफर्म होनो हायो, बिनि माखासे जोङो टेकनिक बा बिनि माखासे जोङो बुद्धि बा बिनि प्लेयार नागिरनायनि जे मोनसे हाबाफारि बेखौ जों नार्जारि फार्मा नागिरगासिनो दङ। दा आं आसा खालामबावदों बे खेलायाव दिनै लैहोर फैनानै बे लाख्रिगुरि जोंनि आदिबासि समाज, लाख्रिगुरि जोंनि बर' समाज, लाख्रिगुरि एरियानि जोंनि बालागाव एरियानि दाब जायगानि बेहाय बिथांमोना गागसानिबो दंफैयो। बे खेलाखौ गेलेनानै बिथांमोना जोबोद गोजोननाय बावदों आरो आसा खालामबावबाय आङो फैगौ समाव बेनिफ्राय साबसिन खेला गेलेनो हाबावथों जोंनि प्लेयार बिथांमोना। बान्था हिसाबै मा दोननाय जादों? दा जों बान्था हिसाबै बारा गिदिर बान्था नङा, जोङो देरहानाय हिसाबै मोनसे ट्रफि दोनदों, उइनार ट्रफि, बेनिफ्राय रानार्स आप ट्रफि, लोगोसे केस मानि हिसाबै जोङो 5,000 देरहानायनि थाखाय आरो जेननायनि थाखाय जोङो 3,000 केस मानि जों होनाय जादों। थांखि होननानै बुङोब्ला आंनि थांखिया जाहैदों मा, जोंनि जिहेतु बे सराइबिल बा जमदुवार ओनसोलाव जोबोद गोदोथेनानै थानाय मोनसे जायगा, जे जायगायाव जोङो बबेबा जिनिसखौ दाबो जों लाबोनो हायाखै। नोंथांमोना नुनो मोन्दों मालाबा समाव आङो दाउ होनाय, मालाबा समाव नोंथांमोना नुनो मोन्दों मेडिकेल केम्प खालामनाय, मालाबा समाव नोंथांमोना नुदों खेलायाव नुनाय, जे जिनिसखौ जोंनि समाजाव बा जोंनि बे ओनसोलाव मोनफेरै जिनिस, बे जिनिसखौ होनो थाखाय बा बे जिनिसखौ बुजिहोनो थाखाय आंनि माखासे गावनि बे नाजानायखौ आङो लांबाय थागोन आरो फैगौ समाव जाहाथे रायजोफोरनि अननायाव जाहाथे आङो साबसिननिफ्राय साबसिन सासे समाजखौ सिबिनो हाग्रा बेक्ति जानो हायो, बेनि थाखाय आं रायजो राजाफोरनाव आशीर्बाद बिदों। क'क्राझार सहरनि गथ'सा लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझाराव गिबि खेबनि थाखाय गोदानै बेखेवदों इउनिभार्सेल गेम जन मुंनि मोनसे डिजिटेल गेलेमु सेन्टार। क'क्राझार सहरनि ग्रीन फिल्डनि साखाथि इट्स भबानिपुर जेडि रडनि लामा सेराव गोदानै बेखेवबाय इउनिभार्सेल गेम जन। गोसो गुदुं गथ' एबा लाइमोनफोरा बे गेम जनाव फैनानै रंजानाय लाफैनो हागोन। गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव गुबुन रोखोमनि गेमफोर जेरै हर्स राइडिं, क्ल', मेशिन, भार्चुएल रियेलिटी, हेमार, एयार हकी, पाइरेट्स, फ्रग, माग, शूटार, बाइक रेसिं, कार रेसिं, बास्केटबल, फान्सिं बायदि गेलेमुनि रंजानाय लाफैनो हागोन।
बेनिखायनो गाव गावनि गथ'फोरखौ गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम ज'नाव दान्दिसे सम लाबोनानै गुबुन गुबुन रोखोमनि गेलेनायनि खाबुखौ बाङायल' फिस होनानै रंजानाय लाहोनो हागोन।